Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआनो जाहैबाय नै दायो माने जोंहा आलासि फैदों आरोना जोंनाव जोंनि आयंमोन फैदों आंनि बाबानि बिदा ओमफ्राय आयं हिनजावबो फैदों ओमफ्राय आगै जसना बेबो फैदों आरोना नोंथांमोनाथ' ब्लगाव गेजेर गेजेर नुखायोआनो ना आयंनि फिसाजो बिसोर गासिबो जोंनाव दिनै फैदों आरोना आलासि जानो ओमफ्राय बिराद हेपि आङो ओमफ्राय नोंथांमोनजों दिनैनि ब्लगखौ शेयार खालामलायनोसै नायलांदो नोंथांमोना दिनैनि दिनखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानलायबाय इसोर मोनफैनानै माने साहा आरि लोंखांबाय आरोना बयबो ओमफ्राय नै दायो दै गाइखेर जमायदोंमोन आरोना ओमफ्राय दै गाइखेरखौ होनो नागिरदों आरोना आलासिफोरनो आंबो जानोसै एकदम उदैफोरा थान्दा जाथोंसै जगार खालामगासिनो आरोना मा संनाय जायो नायनोसै ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम बयबो बिराद खुसि आङो आयंमोना दिनै बिराद गोबावनि उनाव जोंनाव फैदों आरोना नायलांदो सिरा एलाय मोनसे दंबावो दै गाइखेर जानोसै लखबजोब्बाय मोननैखौबो इयाव मोनसे माबाखौ औ बरिया गथा जादों ना न'नि गाइखेरना दै लगायाना जोंहा ओमफ्राय आलासियाबो मादैया माबा जायानो बेदर जायानो मा होनदों लकेल आलुखौ फ्राय एवनानै होनोसै आरोना ओमफ्राय दालिजोंनो जानांसिगोन बेदर जायाबा नै बिथिंजा लोगोफोर बेदर एवगासिनो आरोना खुमब्राजों दाउ संनो नागिरदों आरोना नै ओमफ्राय नै बिथिंजा नै जोसा खुमब्रा ओमफ्राय आलु दं खोमा ना आलुआथ' थाखाथारो आलु दरनैसो होबाय आरोना दे होदो खुमब्राजों दाउ आलु ओमफ्राय दालियाथ' मोनखाबाय इखौबोथ' नोंथांमोना सिनायखादों ना लोगोफोर नुबायानो थाखायो जोंहा आयं गेदेर माने गेदेरथार नङा दे गेजेर आंखौ नुखायो आंखौ सिनायखायोथ' र' जानोसै जसना साफा सुखायो आं जसनायाबो लाजियो सुखायो आङो माबायाव बाहेराव सुबाय गिटारा जाबायथ' बिराद गगा मोननानै आं मोनायाबो जानाङामोन जोंहा एयावबो जायोसै बाबाया फैबाय दे बाबायाबो दै गाइखेर जानो फारायदों नालाय मोजां जाबाय खोमा दै गाइखेरखौनो जाहोबाय नै आलासिनो मैना मोनसे आनहरदो दे जा नांगासिनो दे जा गगा मुलि गोथाव ना आं नोंखौ लाखिनो लुगैथारबायहाय खालाम दे जोंहानाव दिनै संगोन आङो दे थांखाबाय थायोना जोंहा सालबारि बाजाराव बा मा होनो बाजाराव गिदिंबाय थानो हागोन स्कुल गैया खोमा सुनदानो दंमोन गरम बन्द होथ'वाखैना आंना सार्जारानो एसे बोरैबा जाना दं सवांदो होनाय जागोन ना जाया नोंनि मबाइलाव सोनाय नागिरो औ थामबा मा जागोन दायो मोननैल' सार्जारा इनि बाहेरा बेलेग गैला आंनाव थ' ओंखाम जानोसै ओंखाम जाबायनो सार्जारानो जवां जाना दं थ' ओंखाम जानोसै जोंहा ओंखाम जानोसै गासिबो जाखांजोब्बाय जेथामोना दायो जोंबो जानोसै होनलाय नोंसोर नायखौल' जासिगोन बेदर जानाय दिनाव फैफिनो दां नोंसोर खोमा मा बाराव बेदर जायो संनानै नोंलाय जाथ'आ जागोन दे आं दे बासिन जागोन समबाराव जाया आरो ओमफ्राय गुदुङा मैलानो होदोंमोन ए दे आं गुसुखौ लाबाय जागोन दे आंथ' जागोन दे सानैसो जागोन खोमा मालाय बिजों
जाखांनानै गिलास लाइन दङ जामिना Dari dulu kalau hibare, hibare naik. गिलास गैला ना अब्ला टेबल सिङाव दङ एसे माबा गेजेराव खरसखौल' नायना फैदों बगामुलि थालांना थालांमारा नोंलाय नुवाखै थालांना थालाङा हा थालांदो दे थालाङानो बगामुलिनि बिमाया नै जोंहा मादै जाखांबाय आरोना ओंखाम आरि ओमफ्राय दा इसोरो अमा लायनो थांनो नागिरदो ओमफ्राय नै जोंहा बाबानि बिदा आयं नैबे इसोर सानैजों बोराय बुरि आयं हिन्जाव आयं हौवा ओमफ्राय लोगोफोर दायो ओंखाम आरि जाखांजोब्बाय बयबो ओमफ्राय नै दायो आं एसे देलायनानै लाबाय मानो होनना बुङोब्ला आयंमोनहा माने अमा फिसा लायनो नागिरदों आरोना नै जोंनि खाथियावनो ओमफ्राय आंबो थांफानो नागिरबाय ओंखायनो एसे देलायबाय ओमफ्राय नै बिथिंजा आगै जसना दङ बिथिं बगामुलि दङ आं बेखौ माने अन्थावथाव गुफुरथारना गथ'आ एकदम किउटनो ओमफ्राय आं बगामुलि होनबाय थाबाय आरोना ओमफ्रायो बिसोर सानैखौ माने ओइ आगै जसनाया बेग बायनो होननानै लेंनायखाय जोंनि खाथिनि सकआव लांबाय आरोना आङो बिनिफ्राय बेगखौ पसन्दनि मोनिखाय लायासै ओमफ्राय आङो चिकेन पक'रा ओमफ्राय चावमिन जाहोनानै लाबोबाय आरोना बिसोरखौ ओमफ्राय दायो जाखांनानै थांसिगोन आरोना आइमोना थांग्रोबायमोन आइमोन आयंमोन बिसोर थांग्रोबायमोन बिनिफ्राय जों उनावहाय थांबाय आरोना जाखांनानै बिसोरखौ जाहोखांनायनि उनाव नंबाय दे गोखै मोनदोंना मोनाखै दाबो अमाया बस्थु सायाव थाबायबाय आं मासे इमानै जागा गैयालै दोननो मासे दोनखायोआनो देरगोन ना अमाया खाथुमरा नमायानो मोजां दैखौ थांफुलि बिबार बारगोन ना इयो बिलाइयानो साइसना ओमफ्राय नै इलाय थास'सो सं बेसे गोबाव जाखो बामुलि नोंसाना न' ओंखारनाया गोबाव जाबाय बोसोरसे जाबाय बरिया नांदोंलाय ना मा होनदो बोसोरथाम आयु बेसे गोबाव जाबाय खोनाबाय बेग नाङा अमा मोननायखाय बेग नाङा इसानो ए सेन्देल बावलायदो नों नै आरो सेन्देल थाथ' दे थांदो ना मोनखादे दे बोरै लाङो दा बोरै जगोन माथाम मानि मासे गोबाव लाखो नोंसोरलाय मानो जबोखौ फैदो आया सकआव बास्लायनो हागोन दां इथिं हरगोन ना दे होमबा मबाइल दं मैनायाव दे थ' ओइनि मासेया माथाम लाबाय आरोना लोगोफोर